आखाइ खबजबना गाबै गाबै मेगनाव मोदै लानानै गावनि बेरामखौ फाहामथाय लानायाव रांखावरिनि मदद हरनो खावलायदोंमोन दिप्रमा दैमारिया। दिप्रमा दैमारिनि रादाबखौ नुनानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि थान्दै हान्जाया 3 लाख रांनि अनसुंथाइ होफैदों। हाग्रामा सार बिथांनिसिम आङो रांनि आंखालनि थाखाय आखाइ खबजबै आरज गाबनानै रां बिनायाव बिथाङा जे आंनो बेखिनि रांखौ अनसायहरदों, बिनि थाखाय आं बिथांनिसिम आखाइ खबजबै खुलुमहरनाय थाबाय। बिरनो गोसो जायो मेथाइ खनगिरि अल इन्डिया रेडिअ गुवाहाटी सेन्टारनि मेथाइ खनगिरि दिप्रमा दैमारिया ब्रेस्ट केन्साराव गोग्लैनानै दं। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय हालंबारि गामिनि थागिबि समलेश्वर बर'नि बिसि दिप्रमा दैमारिया गोबाव समनिफ्रायनो ब्रेस्ट केन्साराव गोग्लैनानै बि बरुवा केन्सार हस्पिटाल गुवाहाटीआव फाहामथाय लानांगासिनो दं। दिप्रमा दैमारिया रांखावरिनि आंखालाव गोग्लैनानै बेरामखौ फाहामथाय लानायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांनायखौ बर'नि गासैबो खौरां बिजोङाव फोसावनाय जादों। रायजो राजा गोसो अनफावरि नोंथांमोननिफ्राय गावनि बेरामखौ नायनायाव जाय जेरै हायो राङारि अनसुंथाइ एबा मदद खालामनो खावलायदोंमोन बेरामि दिप्रमा दैमारिया। लोगोसे आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसि सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि, गरेस्वर विधानसभा बियाबनि एमएलए बिक्टर कुमार दास आरो 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए एबा बिटिसिनि हारिमु बिफाननि इयार महेश्वर बसुमतारीनिफ्राय दिप्रमा दैमारिनि ब्रेस्ट केन्सार बेराम नायनायाव मदद मोननो हास्थायदों। बर'नि मोनफ्रोमबो खौरां बिजोंफोराव फोसावनायखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया मिथिनानै दिनै बिपिएफ दोलोनि गावनि थान्दैफोरखौ दिप्रमा दैमारिनि न'खरसिम दैथायहरनाय बायदि आफादगिरि रिन्जय बर', हासथम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म, राजु बराल बिथांमोना दिप्रमा दैमारिनि न'खरसिम थांनानै बेराम नायनायाव मदद खालामनो थाखाय 3 लाख रांनि मदद खालामहैदों। इयुथ बिपिएफ पार्टीनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बायदि मावथिफोर बिथांमोना फैनानै आंनि न'सिम दिनै रांनि थफ्लाखौ होफैबाय। बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद अननाय बावहरनाय थाबाय। बिथांमोना दे आंखौ बेखिनि नायफैदों। हाग्रामा सार बिथांनिसिम आङो रांनि आंखालनि थाखाय आखाइ खबजबै आरज गाबनानै रां बिनायाव बिथाङा जे आंनो बेखिनि रांखौ अनसायहरदों, 3 लाख रांखौ अनसायहरदों, बिनि थाखाय आं बिथांनिसिम आखाइ खबजबै खुलुमहरनाय थाबाय। सासे मेथाइ खनगिरिमोन। आंहा ब्रेस्ट केन्साराव गोग्लैनानै दङ। आङो दायो गुवाहाटी बि बरुवा केन्सार हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लागासिनो दङ। आङो हाग्रामा सार बिथांनिसिम आङो रांनि आंखालनि थाखाय आखाइ खबजबै आरज गाबनानै रां बिनायाव बिथाङा जे आंनो बेखिनि रांखौ अनसायहरदों, 3 लाख रांखौ अनसायहरदों, बिनि थाखाय आं बिथांनिसिम आखाइ खबजबै खुलुमहरनाय थाबाय। आरो लोगोसे हाग्रामा सारा इयुथ बिपिएफ पार्टीनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बायदि मावथिफोर बिथांमोना फैनानै आंनि न'सिम दिनै रांनि थफ्लाखौ होफैबाय। बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद अननाय बावहरनाय थाबाय। बिथांमोना दे आंखौ बेखिनि नायफैदों।